जालायबाय आरो बे नन भेज जाबाय थायो दाख्लैसो फाहामलायबाय सिगां दिनाव नुजानो लुगैदों सासेया थारमाने एसे मलफ्रावबो एसे थांनो ओमफ्राय आरो फेन्सियाव नायनोसै जागोन ना जाया दिनै बन्दसो जागोन नामा नायनोसै आरो ना बिदिब्ला थबाय थादो साबियाव फा Good morning. Morning. Very good morning. Good morning. फेन्सियावबो थांनांगौ दङमोन नाथाय दिनै सानडे ना खुलिगोन ना खुलिया नायनोसै आरोना मोनसे खामानि दंमोन आरो नोंथांमोनखौबो लांफानोसै जोंजों माहाय थांनाय जायो हा ओइ बेथिं गाखोलांसै ससमाखौ खुलानो जाबाय दिनै लाथ'वासै नायदोंमोन साराय सुरायखौ उनाव लानोसै दामा मिलायाखै एसे बारा होननानै ओमफ्राय फसायदोंमोन आङो जिनिसखौ ओमफ्राय दा रेन्ट हाउसाव एथ'ग्राबनि नाङा ना आननेसेसारि मानो नांगौ ना अनलाइनफ्रावनो हरनोसै फैसा गैया नालाय नंखायनो लानो हायासै फसायनायाथ' फसायदोंमोन बिरादनो फैसा गैयै एक्ट्रेसआबो फैसाखौनो होनो नागिराबा कन्जुसिथार जेखुनु अनलाइनफोर नागिरनायनोसै आं बायफेराखै नालाय ओंखायनो गियो आं अनलाइनाव बहाय नै कफि लोंलांनोसै उन्दुनोबो ओंखारबाय आङो नैबे दखानाव आजकल ये साइड में गाड़ी रखता है कि नहीं दोनजागोन दोनजाया नायग्रोसै जों दा फेन्सनिफ्राय फैबाय थांनानै फैबाय ओमफ्राय दा एसे ओंखाम उखैनाय बायदि मोन्दों उन्दुनोबो ओंखारदों बिरादनो ओंखामखौलाय जाबोखादोंमोन ओमफ्राय एसे उन्दुनोबो ओंखारदों नालाय एसे राखांनायनि थाखाय एसे कफि लोंलांसै बे जोङो मोनसे केफे दङ हाबग्रा बेवहायनो हाबसैलाय अनलाइन बेहा जालायबाय गावनि फेभरेट मिउजलि बार बेनि फेभरेट आंना मोनसे सफैग्रोबाय बेना मोनसे सफैग्रोबाय जानायनिया पता ही नहीं क्या क्या देख के बनाता है इतना टेस्टी होता है ये मेरा फेवरेट बन गया जब भी यहाँ पे आता हूँ ना मैं ये खाने के लिए आता हूँ अच्छा गर्मा गर्म और भी खाऊंगा और एक ले लूँगा मैं ले लो पंकिन शेक और ये बादाम आंनि सेन्डविचा सफैबाय बिथांनिखौ हट चकलेटआ सफैबाय लोमजादों नोंहा गारामा गुजुनाय जानायखाय हट चकलेट बिनानै होबाय आं टिसु नांगौमोनहाय टिसु हाँ ओरैबायदि गुसु लोंनो लुगैदोंना बेखौ ट्राइ खालामनायनि दे मेरा वाला इतना टेस्टी है लगाय बेखौ मानो लगायाखै हो गया मैं कर लूँगा सैंडविचखौ मोनसे अर्डार होबावबाय आं सासे जानो मेव ओरै खेबसे नाहरलाय सोरजों Vita kalau mungkin kau pada warna kain begini, an salah.
ओरै दं ओरैनो गिदिं गिदा एसे थांबाय खामानियाव ओमफ्राय दा वेस्ट साइडआव दसे हाबफैदोंमोन फिसा जिनिस मा जिनिस लादों आं बेखौ खोन्थाला ओमफ्राय दा न'आव थांसै संहैनोसै हा खामानि दंमोन उनाव खोन्थागोन आङो बेखौ फुरा जाजोबासै नालाय बेखायनो मालाबा खोन्थानो हाबा खोन्थानोसै आजा गाड़ी खोलो भूख लग रहा है मुझे जल्दी करो जल्दी आई डोंट नो किसी से पूछो मुझे थोड़ा काम है मैं कर लूँ जाओ अपना काम कर लो कौन से काम होनांगौ आई डोंट नो जि हाखु दाखु संफैलाबायबाय आङो बेदर एवबाय थादों आङो सारायखौ आङो दहाय नायहैदोंमोन फसायदोंमोन नाथाय दामा एसे बारा ओमफ्राय दिनै लायासै आरोना नायनानैल' फैबाय अनलाइनाव जुदि मोनोबा नागिरनायगोन खिन्थु मोनाबा बेखौनो लायफिनगोन साननैसो उनाव ओमफ्राय जायखौनो आङो दिनै बिराद सबाय मा लाखानिफ्रायनो सबाय ओंख्रि बिराद जानो लुगैगासिनोखामोन आरोना ओमफ्राय आं दिनै फार्स्ट टाइम सबायजों दाउजों संनो नागिरदों आरोना मामिनाव सोंहरबाय आङो मामि मानि आइनाव सोंहरबाय आङो सबायखौ जेनेबा मोनायावनो सोमनानै दोननांगौ ना मानांगौमोन फुङाव जागोनदां साननानै फुङाव जालांनोसै साननानै फुङाव संनो मा होनो जाखो मेंलायलायबाय फुङावनो जानो साननानै सुबायमोन आरो ओमफ्राय जायासै टाइमाबो हाखु दाखु आरो बेदरबो लायनाय जायासै बाजाराव थांनाय जायासै टाइम सर्टखाय ओमफ्राय आलु बाथोनजोंनो जानानै थांबाय आरो आलु बाथोन ओमफ्राय मैयानि ओंख्रि नाजों टमेट' आलु एसे संनाय दंमोन मटर होनानै बेखौनो जानानै थांबाय एसे दंमोन नालाय ओमफ्राय दा बेदर लाबोफाबाय ब्रयलार दाउ बिगुर गोनां दा बेखौनो दा एवगासिनो दं आङो आंना लकेलनिफ्राय बांसिन ब्रयलारखौ जानो मोजां मोनो ओमफ्राय मामिया होनहरबाय आरो खोन्थाबावदों मानि हुख्रेमनायबा सोमनांलाया दालि बायदि संनाय जायो रुग्रोनानै लादो ओमफ्राय जुदि टाका बायदि गथा गथा जानो मोनबा नों सोमनानै दोननांगौमोन आरो दासो एवहांदों दै रानाखै मेंबाय 9:30 जालायलायबाय बारबायसो नामा जों 9:00सोआवसो सौफैखादों सौफैबाय ओमफ्राय एसे फ्रेस जाबाय दा संबाय थासै दा मोनबा देखायनोसै सबायखौबो रुनानै लाबाय आङो खुन्दै थांदों रुनानै लाबाय ओमफ्राय ओंखाम जानो दंबावो फैलाव बिखाया हरनि समाव सानजाव खोरानि सोरांखै सालियाव गोमो गोथां महर लानानै सानालाय नुजाबोगोन सानजाहा आलायारन बेफोरसो मेथाइया गंगार दुन्दियाखौ मैयानो लाबोखादोंमोन आङो रेडि खामोन आरो सबाय ओंख्रि जागोन होननानै दिनै नाथाय लेट जाबाय सानाव जानायनि खोथामोन जायासै सानाव अभी आलायारन देखना है और गांव में दिखाएगा ना वो उधर ही वो आलायारन तो हॉल में नहीं दिया ना और जंक्रीटनी टीसम देखना है लिंगसर लोगों का मूवी लिंगसर सुखबीर और वाव इतना टेस्टी लग रहा है देखने में माबा खारैखौ आङो खोस्लिसे ओमफ्राय आधा होबाय जागोन ना नांबावगोन होगा और नहीं देना है कम होने से दे सकता है आइडिया नहीं है चेक कर थोड़ा और पानी दे देती हूँ ना क्या
दा बे एसे गोदौ होनानै दुन्दिया होनानै खांनोसै मोनसिगोन मोनजासिगोन दिनै सबाय जेबो ओंख्रि सङासै बेजोंनो स्रुप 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 जानो मोनथारबाय गलाबी बारिनो नोंखौसो देखायगोनब्रा आङो खन दे गलाबी बारिनो गेवलां बारफुनाय बिबार गावदा गलाबी बारिनो बिदिनो मा लागोन देरा मोजां बिबारिनो गेवलां बारफुनाय बिबार गावदा खोनागाल माइबा बेले बले ना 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 बावैले र' खोनासंफिनसै बिराद मोजां बेफोर मेथाइजों रावबो हाया नों गान खननांगौबा सानसेबाबो हरसेबाबो जोबनाय नङा दा गलाबी बारिनो उनाव खनफिनदा कन्टिनिउ उनाव बारफुनाय बिबार टु बि कन्टिनिउ गाना जोबनो रोंला बियो दा जानोसै दा रुनानै लांसै मारै जाबाय जाबासो मिन्थिसिगोन खस्थ' जालायसिगोन नामा रुनोसै यम अफिसाव थांनाय समाव जाथारनोसै अफिसाव थांनाय समाव टिफिनाव सोना लांनो लुबैयो आं जेबो गैया दे ओंखामल' जाबाय चलो चलो ले लो अपना अपना मेरा वाला दे दो आं लाइट सेटिं खालामबाय थादों आं मोनथि मोना मानि थाखायनो आंनि लांगोनायाव बारफैयो आं मोनथि मोना मानि थाखायनो आंनि लांगोनायाव बारफैयो ओंखाम जानो रोंनाय नंला बियो दे ओंखाम जादों एथ' मोजां गान गोसोखांदों दिनै होमबा खननांगौ जानायाव ओंख्रिखौ जानो लुगैथारबाय ओंखाम जानायाव मेथाइ खननो मोनानो आं मिथिया मानि थाखाय हामखाया दा रायज्लायनोबो हामबावासो सिरि सिरि जानांगौ ओंखामखौ फिल खालामनानै जानांगौ टेस्टखौ फिल खालामनानै जानांगौ इसोरनि नाम लानानै जानांगौ आङो फानलु थाइब्रै लाबाय बिथांनो थाइनै होबाय आं जानो हाखाया ओमफ्राय आङो सालाद लागौमोन नाथाय बिथाङा मोनजायाना जानो हानाय नङा बे गुजुनाय जादों ओमफ्राय आं जाबा बे लुगैगोन ना बेखायनो आं जायासै ओंख्रि मोनसेल' बिनि टेस्टखौल' आं फिल खालामनो लुगैदों दा बेखायनो स्रुप स्रुप जानोसै जादो दे आंबो नेनो हाखाला लेग पिस संख्रिफ्रा थिगैनो दंना सबाय दाउ अनला बेफोरखौ मोनबा 1 मिनिट र' ओवरटेक क्यों करता है ओवरटेक मतलब ओवरलिप सबाय दाउ अनला दाउ बाथाय ओंखामखौनो बारा जाफ्लाङो बेनो प्रब्लेमा आं बेखौनो बुंनो नागिरदोंमोन अनला दाउखौ मालाबा संनानै होगोन आं गोबाव जाबाय मासे गोथाव जाबाय ना बहुत टेस्टी हुआ है सच में वाव संनो रोंदों आंबो फार्स्ट टाइम संदों नोंना खेबसे संखांबाय खोमा आं माने गोसोआव गैला नोंथ' मोनजाखायाखै आं संनाय आं सङाखै सबाय ओंख्रि सङाखै आङो बे सबायजों दाउजों संफेराखै आं ओंखायनोथ' आं दहाय मामिनाव संहरदोंना मारै संना बायो बाट तलका गनजों संबाय आङो बे गथा गथा थाया होनबा बे गोथां गोथाङा स्प्राउट्सआ बेखौनो संबाय आङो नोंसोरथिंजायनिया एसे लाव लाव सङो बिदिबो सङो जोंनिया खिन्थु एसे आमथा आमथा बोरिया सङो खिन्थु सोरनाबा सोरनाबा गोसोम जायोना जोंना मानो गोसोम जायाखै खिन्थु नोंनियाबो जादों टेस्टि जायाखै नङा आंथ' गोथाव मोनदों I'm so proud of myself. एथ' गोथाव जादों गलाब बिबारि गानासो जाखांफैबाय थादों मेथाइ खननो लुबैदों ओंखाम जानायाव जाबाय था सिरि सिरि ओंखामखौ नांला ओंख्रिखौनो बुरजा जागोन आं ओंखामा खुरैसे खुरैसेखा
lama-lama nak ke patah pun guna sih. Hai mantua. Terus dia kau कल सुबह के लिए बचेगा कि नहीं? कल सुबह खा के जाना है ना? कल सुबह कैसे? ये वो इसे लाभों से नहीं खाएगा। लारा माको ते तो onda. लेकिन भी जो क्रिकेट में नहीं होगा सुंदर बायां 그것도 왜나 뭐네요 또 이런 문카도 난 Hôm nay đừng mình làm thế này cây mập ra sẽ hấp dẫn mà là biết đâu này mà nữa. 다음에 공카도 뭐 또 뭐네요 발라 송송하네 만타 개미트나 비라 자브리에나 자플랑나 운동네요 디저트예요 바자보다 그리고 뭐네요 감사하네 저는 뭐 좀 그냥 Chào vậy đây. kampuang bisa kamu ba jagwn heman engkring take Chào vậy đây hả? Anh đâu xin nói gì khora zana này. Hai là đâu đi. neri kalamnani taste ke feel kalamnani naga neri kamike lazina-ne eri kalamalasini tanane lapya kaise eri kalamike lazina. Bye good night. Good night. Ola di barina Geulang barfunai di bargauda. Okay. Good night.